खुलुमबाय लोगोफोर जोंनि भिडिअ लाबोनाया एसे गोबाव जाबाय बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो जाय जोंनि भिडिअखौ रिआपल'ड खालामग्रा बिनिसिम जोंनि भिडिअखौ डाउनल'ड खालामफिननानै रिआपल'ड दाखालाम नोंथांनिसिम गुरै खावलायनाय थाबाय जुरिसै आं दानिया फैदों आइडिनि फाग्लि गोसो 5 आयौ बेसे गोसोखांसिगोन आं नोंखौ आंबो ना सम फैबाय थादो जोंनाव थांथ'आबाबो जायोमोन ना थाङाबाबो जायाना थांनांगोन न'आव ओमफ्राय बैयो रागासो जोंदावलाबायगोन बुंबा नों आंखौ गारनानै थांनो सानदोंबो बोरै बुंलाय आं मा खालामगोन मिन्थिखागौ ना साननोबो नाङा नों आंजोंसो थांगोन नोंखौ दान लानानै थांगोन आं जाबायदि रागा खरासो राङा आं थाङाबा दानो थांगोन ना आंजों नों थाङाबाबो थिखोनानै लांगोन आं जिउ इमु मा जानानै थाखो जेबो नङा होमबा हाबफैदो ओमफ्राय सोरनि न' बियो आंनि न'सो ओमफ्राय रावबो थाया नामा बेवहायलाय रावबो थाया बेयाव मानो ओरैनोसो लुना दोनदों आदाजों आंजोंल' ना एखनबा आदा थाफैयो एखनबा आं सुइटार बेयावनो रायलायबाय थानोसै नामा नाथाय आं नोंजों माबोरै थानांगौ दे सोरबा नुबा मा साननांगौ दे आंखौनो गिबायसो नामालै नोंलाय आंनि जाखासिगोन ना नोंखौलाय आं मानो आलाय सिलाय दोननांगौ मालायनावलाय नोंखौलाय आं हाबा लाखासिगोन ना आरो थाबैनो आइनि सेरावबो लांगोन सोरां न'आव थांग्रोनोसै नामा खनसे बुंफिनबावलाय आइमोनहा हाबा जायागौमानि आं नोंखौ हगारहरा इमु साननोबो नाङा उनाव आंनो लांगोन नोंखौ न'आव इमु ओंखाम संहैलाय बेदर एसे लाबोदों आं संहैलाय नों संनायखौ जानो लुबैदों जागोन दे संहैनि आं र' आं दिनैसिम अदाबखौनो नुफेराखै ओंखाम संनायाथ' गोजाननि बाथ्रा आंथ' अरखौनो लगायनो रोङा आंनि जानो गोनां फिसाया आंखौ मा साननांगौ देनाय सोराङा आंखौ ओंखाम ओंख्रि संनो रोङा होनना मिथिबा आं दाना मारै संना जाहोबावनो देनाय एफा मोजां बेदर लाबोलायदोंमोन बेसेरा आंनि संनाय जानो लुबैलायदोंमोन आं दाना मा खालामबावनो सोरां सना आं नोंनो ओंखाम संनानै जाहोखागोन दिनै
आंनि सनानि ओंखाम संनाय मोनजामारसिगोन दिनै माथो दाबो मोनाब्रा ओंखाम उखैलायलांबाय दहायनो संदोंमोन माथो गोबावानो जाबाय नायनांसिगोन खोमालै मोनजासिगोन जिउ मोनजानाय नंला खोमालै दिनै मानो गोदौहांबायथ' नंगौना सना माथो मालानि जुगाव मोनबावगोनलै सना दसेल' नेदो बिनि उनाव नोंनि सना संनाय आं संनायखौ मोनजासिगोन नोङो जाथाराना बेखायनो एसे टाइम लादों जागोनबो बोरै सना अरानो गैयाबा माबोरैथो मोननोलै सना दङथ' बेलाय जिनिसनि ना फिसानो जिउ आं संसै इयो मानोबा आं ओंखाम उखैबायलै जिउ नोंनि हौवा संनायखौ जानायदो so sweet I'm sorry जिउ आं नोंखौ रोङा होनना मिथिबा आं नोंखौ संहोआमोन जोंनाना न'आव ओंखामखौनो संनाङा आइयाबो आंखौ संहोआनो ना I'm sorry to you आं नोंनो बोथिसे ओंखामबो संना जाहोनो रोङासै आं संनाय मा नों संनाय मा एखे बिदिबा आंखौ संनो फोरोंना आं रोंबाना नोंनो संना होबाय थागोन नंगौना औ नों जेखौखि सङा गोथावबाबो गोथाव नङाबाबो आंलाय जाखागोनखा नाथाय जोंना आइयासो जानला मोनलाखौ सुखुआ होनबा आइया रागा खराथार नामा नङा एसेबांबो नङा सोरां नोंसिनि आइया आंखौ फसायाबालाय आंनि जिउखौलाय मानो फसाय जानांगौ अनगोनसो आइया थेवबो फसायाबा नै जामायजो एमियालाय माला बिहामजो जाफैबावनांगौ जाखोसै खेबसे नुनायावनो ओरैबायदि फसायखादां आंनि आबा सनानो आरो दाथ' आंना फिसालायाबो फैसिगोननो न'आव दाख्लैहाय फन हरदोंमोन हाबाब जामायजो बिदिबाथ' मोजां जाथारबायहाय नानिखौबो मिथिखाबाय आं अबेयाव दङ मानसि थिनहरग्रोदां एसे खबर लाहैग्रोथों होननानै हाबाब मोजाङानो जाबायहाय बिदिबा ओमफ्राय जामायजो फिसाला उन्दैयालाय हादासान्दि माथो खालामनानै दङ बे गथ'खौलाय मा होनबावनो बहा थायो बहा थाङो जेबो पात्ताखौनो मोना नै ओरैनो थाङो नै ओरैनो फैयो सेंग्रा गथ' जाहैबाय दानि गथ' आरो माथो होनबावनो जेबो बुंलाहाय आङो बेखायनो जा खालामो खालामबाय थाथोंसो होनो आं खोनासंखा इमु आंनिफ्राय गोजान थांनो साननोबो नाङा आइनि सेरावबो थाबैनो लांगोन आं नोंखौ न'आव थांना बेलेगजों हाबा जाहैनो नागिरदोंना नों बिदि नङा सोरां जोंनि हाबानि उनाव थां आरो सोर जाम्बा बेलाय जाय आंनि हिन्जावखौ हाबा खालामनो नागिरदों सोर बेलाय जिउ खोमानो लुगैयाखैबासो नोंखौ हाबा लागोन आसोल थांमारसै थांसै मा जायो जाथोंसै लेंहरनांगोन हले हाबायाव धै बेखौबो बुंलायनांगौ ना आंलाय लेंहरखागोन ना दे होमबालाय ओमफ्राय नों हाबा खालाममारसै औ वाव
मोजां नुदों ओमफ्राय अबाव थांनो ओंखारदों आं मार्केटाव थांनोमोन थाङा थांनो मोना न'आव खारखुमा लांनो नागिरदोंना नों सोरां आं न'आव थाङा मार्केटावल' थांगोन मा नांगौ नोंलाय आंबो थांफागोन